अखाफोर दानसोरां मोनाबिलिनि समाव सिथ्लायाव जिरायनानै बिबौ बिबै फिसौफोरनो सल'बाथा खोन्थानाय समा जोंनि गोदो गोदायनि हारिमु थुनलाइनि सिनायथि होयो। गोदो गोदाय दानि बायदि टिभि सिनेमा मोजां न' बां गैयामोन, गारि मथरफोरबो गैयामोन। समाजाव ज' सावरि बादालि जानाय, ना गुरनाय, सल' मेथाइ खननायफोरा बयनिबो गोसोखौ मुहि होयोमोन। गोलोम बोथोरनि समावबो बिफां सायायाव उन्दै गथ'फोरनो ज' जथुमनानै रायखसी, सेसा आरो खासेवनि सल'बाथा खोनासंनाया गावखौ बावगोमा होयोमोन। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननिसिम फिन गोजोननाय बावहरनानै नोंथांमोननो लानानै फैदों जोंनि बड'लेण्ड एफेयार्स चेनेलाव दान्दिसे खुगा सल'बाथाखौ फरायथिदों आं आसारानि दैमारि। सेसा आरो खासेव। हाग्रानि लामाजों मासे खासेवा थांगासिनो दङमोन। बै लामानि सेराव हाग्रा जग्रबनि गेजेराव दंमोन मासे सेसा। खासेवनि मानबायनायनि गोख्रैथिखौ नुनानै सेसाया जोबोर मिनिनो ओंखारबाय। मिनि बियो खासेवनि खाथियाव सफैबाय। सेसाखौ नुनानै खासेवा थाथ'बाय। सेसाखौ सोंबाय, मा फंबाय, जोबोर मिनिदों दि? बाथ्राया मा? खासेवनि बाथ्राखौ खोनानानै सेसाया बांसिन मिनिग्लाबबाय। बुंबाय, मिनियाब्ला माथो खालामबावनो? नोंनि थाबायनाया जा बायदि फावनि। सोमोनांनानै खासेवा बुंबाय, थाबायनायाव मा गोरोन्थि नुखो? आंदि सानफ्रोमबो बिब्दियैनो थाबायो फंबाय। सेसाया बुंबाय, बेखौनो नुदों, नाथाय बे रोखोमै लासै नोंनि जिउआ माबोरै सोलिदों बेखौसो सान्दों। आंखौ नुदोंना माबादियै बार बारनायजों समान खारनो हायो? आंनि गासैबो खामानिया गोख्रैयै मावफुंजायो। खासेवा बुंबाय, सेसा फंबाय, नों गावखौनो जोबोर देरगादों माथो। आंजों मोनसे खारनाय बादायनाय आनजाद नायनो नामा? खासेवनि बाथ्राखौ खोनानानै दानिया सेसाया मिनिगाबाय। बियो गिलिरै बुंबाय, नोंनि गोसो बोलोआ एसेल' नङा, आंजों खारनो बादायनो नागिरदों। खासेवा फिनबाय, बांद्राय बाथ्रा बुंनानै मा मुलाम्फा? खनसे फोरमान नायनाय जाथोंसै। सानैबो जयै थि खालामबाय। हाग्रानि जोबथानायथिं थानाय फांसे बोराय गेदेर बिफाङा जागोन बिसोरनि खारनायनि जोबथा सिमा। लोगोसेयै खारनाय जागायनानै जाय बै बिफांनि गुदिखौ आगोल मोनहैगोन बेनो देरहागोन। बिब्दियैनो खासेव आरो सेसाया खारनायखौ जागायजेनो। खासेवखौ उनाव गारलांनानै सेसाया खारनानै गोबां गोजानाव दावगालांबाय। खनसे खारनायाव जोबोर गोजान थांनानै सेसाया थाथ'हैबाय। उनथिं नायब्ला नुबाय खासेवा जोबोर उनाव थाबोबाय। बियो सानबाय, खासेवा बेसे मोनफैनांगौब्लाबो गोबां सम नांगोन। बेनिखायनो आं बे खाबुआवनो बिफांनि सायायाव एसे उन्दुनानै लानि। उनाव गोरलैयैनो खारनानै गेदेर बिफांनि सिङाव सहैगोन। बिब्दि साननानै बियो लामा सेरनि फांसे बिफांनि सिङाव जिरायनो थाखाय जबाय। बेयावनो बियो उन्दुलांबाय। ओजों खासेवा जेबो बाथ्रा सानालासिनो एखे गोख्रैथियाव खारगासिनो दङ। खारै जेराव सेसाया उन्दुगासिनो दङमोन बै जायगाखौबो बारलांबाय। सेसाया जेबो मिथिस्लाबाखिसै। दसे समनि उनाव सेसाया सिरि मोनबाय। हाखु दाखु सिखांनानै फारफ्रोमथिंबो खासेवखौ नायबाय, नाथाय जेरावबो खासेवखौ नुनो मोनाखिसै। सानदों बियो दासिमबो सफैयाखै। बिब्दि साननानै बियो बै बोराय आरो गेदेर बिफांनि गुदिसिम खारलांबाय। बेयाव थांनानैबो दसे उन्दुनायनि बाथ्रा सानबाय। खारै सेसाया बिफांनि सेराव मोनफैबाय। सेसाया नुबाय खासेवा बिफांनि गुदियाव गावनि आगोलावनो जिरायगासिनो दङ। सेसाया गेदेर बिफांनि गुदि मोनहैनायनि गोबां सम आगोलावनो खासेवा थांनानै बैयाव जिरायहैबायमोन। सेसाखौ नुनानै बियो सोंबाय, मा जाखो फंबाय? खारनाय बादायलायनायाव आंसो देरहाबाय ना माबा बुङो? लाजिनानै सेसाया गंस्रिबाय। खुगाजों बियो आरो जेबो बाथ्रा बुंनो हायाखिसै। जोबथारनायाव नोंथांमोननिसिम मोनसे फोसावनाय। बड'लेण्ड एफेयार्स चेनेलखौ जोंनि समाज आरो समाजनि जौगाथायनि मिजिंखौ लानानै गुबुन हारि एबा समाजनि जौगानायखौ सोलोंनानै जोंनि समाजनि गेजेरावबो बैफोरबायदि जौगानायनि सिमांखौनो लानानै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय। जाहाथे जोंनि समाजावबो मोनफ्रोम बिथिङाव आखा फाखा जानो हायो। जों गुबुन हारिनि थाखायल' सोनारनांगौ जाया। आसा खालामदों नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड एफेयार्सखौ अनसायगोन। नोंथांनि नाजानाय, जोंनि रोंथायानो नोंथांनि आंनि हारिनि सिनायथि होगोन। बिनिखायनो नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड एफेयार्स चेनेलखौ गावनिनो होननानै साबस्क्राइब खालामगोन। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक एन्ड शेयार खालामगोन।
नोंथांमोननिसिम फिन अननाय खुलुमनाय बावहरनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।